आदै आइना मुलि होग्रा अजा बोरायालाय आबौखासो। Hello guys, welcome to my vlog. दा थांगासिनो नै नाकाटि माखासे लोगोफोर काजलगाव जुथा लानो होननानै थांग्रोबाय। दा जों एसे उन जालांबाय। काजलगावआव जाग्रा जादोंमोन जों, फुङाव जेबो जाबाखैना। दा बिदिब्ला थांबाय थानोसै। जुथा नायदों जुथा सोर सोर लाखो लाजोब्बाय मानोथो नोंनालाय सिख्लाफोरनि जुथाखौ गानबोआखै पिंक कालारा पिंकी कालार आं गानखायाखै सिसानोसो गानखायो आं दामिलाबो माबाया गालांथ'दो फुरानाया बेयावनो दोनथ'दो औ मोनब्रै मोनगोन जराथाम सिंखिखौ गानबावनायफोर आं रेबुन लाबाय ओमफ्राय केक लाबाय दै लाबाय दा जेबो जाहैना दा ओरै बारस'बाय जों ओ भाइ गाइस नै नाकाटि ओमफ्राय ओरै गारिनि एन्ट्रि जादों गारि एन्ट्रि किमान एटा किमान 30 टाका गारि पार्किं खालाम गाखोबाय गाखोजेननायाव मेंबायसो माथो दासो आगान होजेनदों नै हाजोआव अखेना मोजां जायाखै दासो आगान होजेनदों दाखोलै होनानै ओंखारबाय दे हाजोबथारदों ना दे सेस्था खालाम जोंबो लास्टाव थानांगोन बायदि मोनबाय आं थाङाखै माथो जों सानजों लास्टाव थानांगोन फाग्ला अजना बारा जोंना गेजेरानो नाङाखै गाइस नै हाला थाबायनोनो ओमफ्राय सासेयाथ' होलांबाय अयथासार मेंबाय दसे रेस्ट लानानै आवगायगासिनो दं लासै लासै नाजानोसै दिनै खेबसे फैदोंमोन सिगाङाव फुल गाखोनो हायाखै दिनै हले सेस्था खालामथारगोन थाथ'बाबो लागैबा हराव सौहैया हेलौ नै नाहरलाय गासिबो सोर सोर मेंखो मेंबाय थ' भिडिअस लानोथ' भिडिअ लादों बिदिखौ देलादा ओइ हा गैला हालांनाया मेंबाय वाव माइदि मोजां नुबाय बिनान थांनांसिगोन दां दा मोखां सुनि मोखां सफैबाय गाइस खालामबाय बिराद खस्थ'नि गेजेरजों सफैबाय अबस्था खाराब लाजाला गोलोमजोबबाय नाङा होनना बुंब्ला बबेयाव गनो आदै आइना मुलि होग्रा अजा बोरायालाय आबौखासो। अबस्था गाज्रि मेङोलै आयौ गोगोम गोजौ नैलाय बेयाव थांगोन दा टपआव दंफैयो ओमफ्राय ओंखारलांसै दा मोनागोन नङाबा मोनाबाथ' खस्थ' जागोन दा थांनो मानो ओइ थ' ओंखारबाय नै देन्जार थाबोगौ फैदे
दे आं भिडिअ लादों फट' नांगौ ओंखारनायावथ' बारा खस्थ' नङा लासै फै बिदि मोननो नागिरो बिलाइयाव गानो नाङा बारा बिलाइयाव औवा बिलाइयाव बिराद नायनानै मोजाङै गानांगोन नङाबाथाय औवा बिलाइ गोनाङाव गायोबा लि मोननो नागिरो आब्रैया सिगां लांग्रोबाय हनै ओंखारनायखाय थाब थाब थांनो हादों सालाफ्रा बेबायदि औवा खाना होबा साबसिन जागौ ओरै गोलावनो हमथा फैनो हमथानानै फैनो हागोन आरामसे ओइ फिसौ थांगोन मोसादोंसो मेंबाय बिराद खाराबा ओंखारनांगौ नै मा नोङो दान्दाखौ गोलावसो होनांगौ नामा ना आथिं मावग्लुबजोब्बाय नै मा जाहोयो नोजोरा दा एफा खस्थ' भिडिअ लाहोदों आंखौ जाबाय होनबालाय बथलायाव औ एसे प्लेन मोनफैबाय गाइस दैयाव दै मोखां सुलांसै बेयाव दै दङ गोजौसिम गाखोलांथारोब्ला माने एसे थाब गाखो आरो ना गोजौआव एसे गोबाव रेस्ट लानो मोननाय बायदि नङाबा बांसिन खस्थ' मोनगोन जों बहुद गोबाव रेस्ट लानानै ओंखारबोबाय दा बारा जेबो मोनासै ओमफ्राय नैबे एसे रुबायदों आरो नै बेनो दैया बिराद थान्दा मोजाङानो बेनि लोंजायो दैया लाजोबखादो सनियानि बे माबा बथलासो बिराद मोजां